बादै बरनगोन नामा नोंलाय खुसियाखौलाय दे आलि खोनोबोथ' गोथौथारलै बे मोनबाय हमदो गोरान हमदो दे हमदो हम गोरान हम माबादि जानांगौ गस्ला खु सनजय गस्ला खुबाबो नों दा बोरै आवलायबाथाय खारबायथ' आरो हमदो गोरान हमदो दे दा गस्ला जोमनो रां फुनि होमबा दा गस्ला आखाइखौ बख'नो हाला आखाइखौ बख'नो सासे खनो जाबफादोब्रा खनोदोब्रा दे आलिथिले थाम थिले फैब्रा थाम दिब्रा बाय देबा फैदोब्रा दे आलि दावराव जाना खोनागोन खुसिया बेसेबां गिदिर माला खोखांनांगौ बे आलिखौलाय रड बादै बरनगोन ना मासे लाखिलै नों खन'लाय लगै मोनो आलिया बोरै जानांगौ बिदिबालाय बरनदो खुसिया बरनदोलै माला थेखांनांगौलै बरनदोलै बिदिनो हमनानै हनै नुजाबाय खोमा खुसियानो इजा आंनि आखाइजों नङा जिंजों बे आथिंजों खालाम माबा दङ इयाव गुदुं दङ आं गाथेबाय डाबल खन हरब्रा सनजयाबो लासैसोब्रा बिदि इमान बुखा नाङा आं बिदि लासैसो गुदुं खालामलां गुदुं खालाम एरबाय था हाखौ लासै लासैनो बिदि एरबाय था दे आंल' जानायल'सोलै आं रोङा बिदिखौ मानै थागोन नामाब्रा दाबादियाव मानै थाया खोमालै गुदुंखौ मोनबाय आङो ओमफ्राय इले दावखोबाय इले दाना इले गुदुं खुसियाथ' दं दाबो ना हमथानोसै नामाब्रा हमदोलै बोलो हो आसुगुर गोलाव नंगौना नङा पुरा गोलाव नालाय बुथारनो मोनामोन जेबो नङा फिसासो माथो बारा गिदिर नङा सेस सेदाव होजोब्बाय आं जाबाय दे